Alright. बे भिडिअखौ नायनानै नोंथाङा गावनो लाजिनो ओंखारो नङाब्ला आंखौ राग जोङो. Guess what? I deserve the same. Because आंबो नोंसोर बायदिनो सानो. But this is the true reality. फै जों खोनासंनि. It is very hard to cover in 3 minutes. 3 minutes आव cover खालामो बियो बिराद hard. नाथाय आं try खालामगोन. खोथाया जाहैबाय we pursue the good education. मोजां जों education जोङो pursue खालामो. To land a good job. Good rank आवहाय मोजां rank आव जोङो मोननो थाखाय जोङो education बिराद नाथा जों लायो. At last we land a good job. Finally जों मोजां job जों लायो. बै टाइमाव जों मा जायो? We become a docile cow. Right? जोङो मासे मोसौ जायो जे जों मोसौआ जेरै सानफ्रोमबो गाइखेर होनानै जोङो न'खरखौ फोथाङो. You become a sole docile cow. आं जायो सासे solely owner जे आङो न'खरखौ फोथांनो हाग्रा. But in other way जों मासे cow मोसौ गाय जानायनि सोलायै मा जानो हायो? You can own a cow, right? जोङो मासे बा गोबां multiple cowनि बिगोमा जानो हायो. But choice is yours. Whether you become a cow or a owner of cow, right? Whether you become a employee, खामानि मावग्रा जानो ना, you own a company, right? You own a restaurant, you own a car, you own a gardens like गय बागान बिगोमा जानो ना जों गय बागानाव खामानि मावग्रा जानो. जोङो रेस्टुरेन्टनि बिगोमा जानो ना रेस्टुरेन्टाव खामानि मावग्रा जानो. नोङो खामानि मावग्रा एमप्लयि जब सिकार जानो ना जब होग्रा सासे मानसि जानो. Choice is yours. Choice is mine. Whether you become a नोङो मोसौ गाय जानो ना मोसौ गायनि बिगोमा जानो. जाय मोसौ गाया सानफ्रोमबो गाइखेर होनानै न'खरखौ फोथाङो. जाय नोंथाङा मास मोनफ्रोमबो फैसा खामायनानै न'खरखौ फोथाङो. Choice is yours. What I can say, right? Thank you so much, by the way.